हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा आं नोंथांमोना आसाम पुलिसनि मोननैसो बिदिन्थि लाना फैदों साइकोमेट्रिक टेस्टआव माबादि लानाय जागोन आरो नोंथांमोना जायफोरा कमन पोस्ट एप्लाइ खालामबाय एभियानो जा एबा एसआइआनो जा थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था एसेब्लाबो आइडिया मोनगोन आं जास्ट नोंथांमोननो मोननैसो आइडिया लाना होगोन जे नोंथांमोननो जाहाथे मिथियो दा आरो लोगोसे नेक्स्टआव नोंथांमोना फुल भिडिअ खालामगोन एग्जामफोर लाना फैनानै दायो नोंथांमोना मोननैसो ट्रिक्स होग्रोनो सानबाय आरो लोगोसे एनि बुक नोंथांमोना बायनांगौ नामा बा नोंथांमोना फरायनांगौ नामा नैबे साइकोमेट्रिक टेस्टआव पास खालामनो अके एभिइउबि कनस्टेबल आरो बेनिफ्राय एसआइइउबिनि लास्ट डेटआहाय थागोन 9 जानुवारि बारा गोबाव गैला सानसेल'सै खालामदो जायफ्रा खालामाखै एप्लाइ आरो कमन पोस्टनि बेटेलियननि लास्ट डेटआ थागोन 12 जानुवारि आरो लोगोसे एभि बे जाबाय एसआइ थ' बिनि लास्ट डेटआ थागोन बेनो जाबाय 21 जानुवारि दा जायफ्रा दासिमबो एप्लाइ खालामाखै खालामना लादो दा नोंथांमोना जेराव इलिजिबल जायो बे पस्टआवनो नोंथांमोना मोनब्रै मोनथाम मोननै एप्लाइखौ खालामनो हायो दा बेनिफ्राय रिलिखौ ओरैबायदि बुंदों मेनि सिगांनो गासैबो जोबजोबनांगौ बेखौ नायोब्ला फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो स्टार्ट जागोन आरो नोंथांमोननि एग्जामा जागायजेनगोन एसआइफोराव दा एसआइ एग्जाम जाग्रोयो बाखि कनस्टेबलाव रिलिज जाग्रोगोन पिएचडि एबा रानिं जाग्रोगोन आरो जायफ्रा रानिं पास खालामनो हायो अब्लासो नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन नाथाय कमान्ड पस्टआव एग्जाम गैया कनस्टेबल कमान्ड पोस्ट बेटेलियनाव नाथाय एसआइआव हले एग्जाम थागोन बेनो जाबाय कमान्ड पोस्ट एसआइआव एग्जाम थागोन 100 मार्क्सनि एग्जाम जाग्रोगोन आरो बे एग्जाम पास जाब्लासो नोंथांमोना रानिं खालामनो मोनगोन बेनो जाबाय एसआइ कमान्ड पोस्टआव दा कनस्टेबलाव ओरैबायदि नायगोन साइकोमेट्रिक टेस्टआव 20 थागोन आरो फिजिकेलाव 80 थागोन हौवाफोरा 100 बेनिफ्राय हिन्जावफोरनि फिजिकेलाव 60 बेनिफ्राय साइकोमेट्रिकआव 20 गासै 80 बे जाबाय बेटेलियनाव 10 फार्स्ट लेभेलाव अके बे जाबाय कमान्ड पोस्टआव दा बेखौनो माबायदि साइकोमेट्रिक टेस्ट लानाय जागोन बेखौ जों नायजोबगोन बेनिफ्राय बे जाबाय बेटेलियननि दानिया जों नायनोसै फैदो गोबाव खालामलिया जोङो एसआइखौ नायनोसै एसआइ एबि कमान्ड पोस्टआवबो थागोन बेबायदि दा कमान्ड पोस्ट एसआइआव ओरैबायदि थागोन फार्स्टआवनो एग्जाम जागोन फार्स्ट पेजआवनो एग्जाम जागोन 100 नाम्बारनि बेनिफ्राय फिजिकेलाव 80 थागोन बेनिफ्राय साइकोमेट्रिकआव 20 गासै 200 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 180 थागोन बेनि गेजेराव एग्जामा 100 जाखायो बेनिफ्राय फिजिकेलाव 60 एन्ड साइकोमेट्रिकआव 20 गासै 180 दा नोंथांमोना एग्जाम होग्रोनांगोन आरो एसआइ लेभेलाव नैबे कमान्ड पोस्टआव बेनिफ्राय इउबि लेभेलनिया डाइरेक्ट एग्जाम जागोन बेनिफ्राय रानिं जागोन अके आं दा नोंथांमोननो जास्ट कमान्ड पोस्टखौल' सावरायनोसै बेयाव नोंथांमोना एसआइआव 200नि गासै जागोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 180 जागोन दानिया जोंहा नायनांगोन जे साइकोमेट्रिक टेस्टआव माबायदि सोंनाय जागोन बा नोंथांमोना बिजाब फरायनांगौ नामा आरो सेलेक्सन प्रसेसखौ मारै खालामगोन थ' सेलेक्सन प्रसेसआव मारै खालामनाय जायो जों बेखौ मिथिनांगोन अब्लासो नोंथांमोना गासैबो नोंथांमोना पारफेक्ट जागोन अके दा नोंथांमोना बे साइकोमेट्रिक टेस्टआव पास खालामनो मा खालामनांगौ बेनि सायावबो आं नोंथांमोननो एसे आइडिया लांखानोसै आरो आं नेक्स्टआव नोंथांमोननो फुल भिडिअ लाना फैगोन बिदिन्थि लाबोनानै एग्जामफोर लाबोनानै जे माबायदि सोंनाय जागोन दा नोंथांमोना साफा साइड कनफिउस जागासिनो दङ बेखौनो आं नोंथांमोननो बेयाव जाहाथे नोंथांमोना बुजियो भिडिअ खालामबाय दा लोगोफोर नोंथांमोना माबायदि सोंनाय जागोन दानिया जों नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसननि गेजेरजों जोंहा मिथिनांसिगौ दा बेयाव नायदो नोंथांमोनखौहाय सेलेक्सन खालामगोननो बेनो जाबाय इण्डियान आर्मिनिफ्राय फैगोन एबा केफ एबा सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स होनना बुंनाय जायो बेखौहाय जेरै हमना ला सिआरपिएफ थायो कब्रा रेजिमेन्ट थागोन नोंथांमोनखौ सोंनो स्पेशल फर्सनिफ्राय फैगोन नालाय एसएसबि हमना ला बिएसएफ आरो इण्डियान आर्मि बेनिफ्राय आसाम पुलिसनि सिनियर अफिसारफोरबो थागोन जायफ्रा सेलेक्सन खालामनाय जायो दा जोङो सिम्पल वार्ड्सआव जोङो साइकोमेट्रिक होनाय लोगो लोगो जों मिथियो जे मेन्टेल एबिलिटि टेस्ट एबा नोंनि पार्सनेलिटि टेलेन्टखौ नायगोन जेरै जों सिभिल जबाव थाङोबा जोंहा फार्स्ट माखासे एग्जाम जाग्रोयो बेनिफ्राय लास्टआव जोङो मोनसे पार्सनेल इन्टारभिउ लायो आरो बेयावनो बेखौ सोंनाय जायो जे नोंथांमोननिया नैबे पस्ट लाइ पस्ट सोंनाय जायो आरो नाथाय कमान्ड पस्टआवहाय बेवहाय माखासे होखादों साबजेक्ट होखादों जों बेखौ मिथिनांगोन बा जोंहा जेरै हमना ला सिभिल जबावबा जोंहा सोंगोन जे जोंनि पार्सनेल इन्टारभिउखौ जोङो टेलेन्टखौ नायनाय जायोबा नोंथांमोनखौहाय नैबे जबनि सायाव सोंनाय जागोन आरो जे जोंहा सिभिल जबावहाय रिलेटेड थानाय माखासे कुइसनखौ सोंनाय जायो दा बेखौ दोनथ'नानै एग्जाम्पल लाबोनोसै जोंहा साइकोमेट्रिक टेस्टआव बेनो जाबाय आसाम पुलिस कमान्ड पस्टआव माबायदि सोंनाय जागोन दा बेयाव मोनथाम नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जाबाय फार्स्टआवनो मेन्टेल फ्रेमवर्क टु केरि आउट हार्डवर्क थ' नोंथांमोना कमान्ड पस्टआव थाङोबाथ' हार्डवर्क खालामखानांगोन ना खस्थ' खालामनांगोन बेनि सायाव सोंगोन आं जास्ट एग्जाम्पल होग्रोबाय बेनिफ्राय नोंथांमोना एडेप्टेबिलिटि अफ जंगल बा हिली बा इक'ल'जि बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों थ' नोंथांमोनाथ' हाग्रा एबा जंगलाव थांखानांगौ आरो लोगोसे हाजो गाखोखानांगोन बेनिफ्राय दाना एप्टिट्युड बेनिफ्राय दङ एटिट्युड दङ दा जों एग्जाम्पल लाबोनोसै मेन्टेल एबिलिटि टेस्टआव जे नोंथांमोना मेन्टेलनि बे फ्रेमवर्कआवहाय मा खालामनांगौनो खस्थ' खालामनांगौ नालाय दा एग्जाम्पल जे नोंथांमोना मोनसे डेस्टिनेसनाव थांनांगौ लकेसनाव थांनांगौ दा बैयाव थांनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगौ दै मोनसे बारनांगौ अके दा बे दैखौ नोंथांमोना बोरै बारगोन थ' नोंथांमोनाथ' सहैथारनांगौ थ' नोंथांमोननि अपसना थागोन एबिसिडि थानो हागौ दा हमना ला नोंथांमोना बारनो थाखाय
नोंथांमोना नावनांगोन, बेनिफ्राय नोंथांमोना थब्ल'नांगोन, बेनिफ्राय नोंथांमोना सानस्रिनांगोन। थ' नोंथांमोननि एन्सारा बेबायदि सेम टु सेम जायो। थ' एसे लजिक टाइप जागोन, बेखायनो नोंथांमोना मा खालामनांगौनो एन्सारखौ मोनसे होनांगोन जेराव नोंथांमोना साबसिन बेस्ट चइस नोंथांमोननि थाखाय कमान्ड पस्टनि थाखाय नोंथांमोना टपिकखौ 3 आव मोनखागोन। थ' नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन। अके, दानिया जंगल। दा जों जंगलनि खोथाखौ रायलायोबा नोंथांमोना जेब्ला हाग्रायाव थांगोन अब्ला नोंथांमोना लांफानांगौनो माखासे गोनांथि, जेरै नोंथांमोननि हाथियार, बेनिफ्राय दै, जानाय लोंनाय। थ' नोंथांमोननि अप्सन फैगोन जे नोंथांमोना दैखौ हाग्रायावबो मोननो हागौ बा नोंथांमोना जानाय लोंनायखौ हाग्रायाव मोननो हागौ, लांफानांगौबा लांफाखानाङा। स' जोङो लांफाखानांगोन, नङाबा जोङो जेराव मोनगोन मोना जेबो गेरेन्टि गैया, बेखायनो जोंहा दैखौबो लांफानांगोन आरो जोङो जानाय लोंनायखौबो जों लांफानांगोन। अके, थ' बे मोनसे कुइसन जाहैबाय, मोनसे एन्सार जाहैबाय। बेनिफ्राय हाजोआव थाङोबा नोंथांमोना मा लांफानांगोन, दिरुं लांफानांगोन बा नोंथांमोना जायखिजाया मुवा लांफानांगोन, बेखौ नोंथांमोना मिथिखासिगोन। थ' बेनिफ्राय लोगोफोर जोंहा मोनसे लास्टआव फैबाय एप्टिट्युड, बेनिफ्राय एटिट्युडआव। दा मेजारमेन्ट आरो बियो जखा सुनाय होनना लानांसिगोन जोङो। दा बेयाव ओरैबायदि सोंगोन नोंथांमोनखौ, मोनसे एग्जाम्पल होनोसै आङो जे आं बुंनाया जाजोबनो हागौ, जास्ट नोंथांमोना बुजिनांगोन, अब्लासो नोंथांमोना कनसेप्ट क्लियार जायोबानो एन्सारा नोंनाव दंखाजोबो। दा लोगोफोर हमना ला जे नोंथांमोना गारिजों थांगासिनो दङ, बेनिफ्राय नोंथांमोना लामायाव सासे मानसि एक्सिडेन्ट जानायखौ नुबाय आरो दा बिथाङा जखम जाबाय। दा नोंथांमोना मा खालामगोन? थ' नोंथांमोननि अपसनाव थागोन जे नोंथांमोना 108 लेंहरनांगोन बा नोंथांमोना बेखौहाय थाबायनानै बानना लांनांगोन, नोंथांमोना खारनानै एबा बानना लांनांगोन, बेनिफ्राय नोंथांमोननि गारियाव दैखांना लांनांगोन। दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय इजियावनो जे नोंथांमोना बे पेसेन्टखौ लांनो थाखाय मा खालामनांगौनो। थ' जोंहा 108 लेंहरबा टाइम लागोन, थ' पेसेन्टआ थायाबो जानो हागौ, थैग्रोनोबो हागौ, बेखायनो नोंथांमोननि गारिजोंनो बेखौ लांनानै हस्पिटालाव नोंथांमोना एडमिट खालामना फैनो हायो। थिग बेबायदिनो आं नोंथांमोननो एग्जाम्पल होबाय, बेबायदि टाइपआव नोंथांमोनखौ कुइसन सोंनाय जागोन। अके, स' बेफोरनो साइक'मेट्रिक टेस्टआव गोलैयो, नोंथांमोना बेखौ रोंखागोन। दा जोंनि रोंनांगौआ बेनो, नोंथांमोना माइन्डखौ डाइभार्ट खालामनांगोन, स्पिड जानांगोन, नोंथांमोननि मेन्टेला ग्र' जानांगोन बा नोंथांमोना पार्सनेल टेलेन्ट थानांगोन। नोंथांमोना सा साज्रां बुंबानो जाया, नोंनि बडि लेंगुवेजखौबो नायगोन जे नोंथाङा बे कनफिडेन्सआव बुंदोंना बुङाखै। स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन दिनैनि आपडेट। दा